दिनै काति गासा फोरबो आरो गाबोन काति दाननि 1 खालार माइनाव फोरबो खुंनायजों बयनिसिमबो मोजां हामलायथिखौ बावहरग्रोदों। बेजोंनो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुम बा बाथौ धोरोमजों बर'नि सुबुं माहारिनि गेजेराव थामथि फोरबो फालिथाय आरो बेजोंनो माइ दुब्लियाव दिनै मोनाबिलि समाव लारि आलारि बाथि सावनाय जागोन आरो गाबोन काति दाननि 1 खालार आरो बेजों माइनाव फोरबो फालिनाय जायो। आरो बेजों आसामल' नङा, बाथौ धोरोमारि बायदियै आसामनि बायजोआव थानाय बाथौ सिबियारि बिथांमोनाबो बे हाबाफारिखौ मावफुङो। जेरैबायदि नेपाल, वेस्ट बेंगल, मेघालय, अरुणाचल, बांलादेश बेफोरबायदि जायगायावबो, दिल्ली बायदि जायगायावबो बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। आरो बेजोंनो सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन थासारि खौसेथिखौ लाखिबाय थानो थाखाय बोराइ बाथौनि सेराव थानसालियाव आर'जनि हाबाफारि लानाय जायो। मुलुगाव थानाय सुबुं माहारिया गोजोन थासारि लाबोनो हाथोंनि बे आर'जखौ खालामनाय जायो। आरो लोगोसे बर' हारिनि गेजेराव अराय सम खौसेथि गोजोन थासारि बियो अराय सम बजबनानै थाथों आरो बिनि सायाव आर'ज खालामनाय जायो। आरो बेजोंनो बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय जोङो खामानि मावबोगासिनो दङ। आरो जों बेखौ धोरोमनि गेजेरजों, बाथौ धोरोमनि गेजेरजों आब्रुथियै लाखिनानै बर' समाजखौ गेरेमसा दाफुंनो थाखाय जों बोराइ बाथौनि सेराव अराय सम आर'ज गाबो। आरो बे मोनफा मोनफा फोरबोनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमनि गोसारनाय, गेवलांसारनाय, फोसाबनायनि गेजेरजों खामानि मावबोदों। आरो अराय सम बर' माहारिया गोजोन आरो खौसेथिखौ लाखिबाय थानो हाथों आरो बेखौनो आफा बोराइ बाथौनि सेराव गोसो गोथारै आर'ज गाबो। आरो बेनिखायनो बयनिसिमबो जे जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आरो बाथौआरि सिबियारि बिथांमोनखौ अराय सम गोसो गोथारै